खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटी जु र'डआव जाब्रबथायजों सानै सुबुं जोखोम। बिस जाहोना बिसिखौ बुथारग्रा फिसायखौ खाबाय पुलिसआ। ओइचएस जोबथा आनजादनि रिजाल्ट फोसावबाय। मानकासाराव खनसेनो 4 फरायसा गोमादों। शामिम आहमेद आरो 3 सिख्लाया बाराव 19,000 रांनि पार्टी खालामदोंमोन। ओइचएस आनजादखौ उथ्रिनो थाखाय 33% नम्बर नांसिगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गुवाहाटीनि जु र'डआव थानाय गंसे पेट्रल पाम्पनि सेराव समबार मोनानि समाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गंनै बाइकनि गेजेराव जादों बे जाब्रबथाया। जाब्रबथायजों सानै सुबुंफ्रा गोब्राबै जोखोम जायो। खौरां मोननाय बायदिब्ला जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सासेनि हालोदा जोबोरैनो गोब्राब। जाब्रबथाय जानायनि अजद होनानै गारि सालायगिरिया खाबु लाना जाथायथिलिनिफ्राय खारलांदोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। बे समाव जोखोम जानाय सानैबो सुबुंखौ खाथिनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव थिसनना फाहामथाय होगासिनो दं। बबेखानि जाब्रबथायनि जाहोनाव ओनसोलाव गोबाव समनि थाखाय ट्राफिकनि जेंना सोमजिदोंमोन। बेफोर गासैबो जाथायफोरा साखाथियाव फज'नाय सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों। बेराफारसे जाब्रबथायनि माखासे समनि उनाव ट्राफिक पुलिसआ जाथायसालियाव सौहैना होंगो दोंगोखौ लांदां खालामना जाब्रबथायनि गुबै दायनिगिरिखौ सिनायथिनो थाखाय केमेरा फुटेजखौ बोखांना नायबिजिरनायखौ जागायो। गुवाहाटीआव सासे आइजोखौ गावनि असे फिसायानो बिस जाहोना बुथारनायनि गोख्रों अजद होदों। थैनाय सुबुंखौ श्रुति राय होननानै सिनायथिदों। मिथिनाय बायदिब्ला सिगांनि फिसायजों जुलि नागारना फाथैलाइ बिसिनायनि उनाव फिन मोजां मोनज्लायना सोलिफु बोसोरनि 28 जानुवारियाव नुनमाटी ओनसोलनि साखाथिनि थानाय बिष्णुपुराव रूपक सेनजों जुलि जादोंमोन। नाथाय बिसोरनि बे सोमोन्दोआ गोबाव थायालासिनो दायगोनां नायबिजिरनायाव महर लादों, जायनि उनाव बिसिखौ बिस होनानै बुथारदोंमोन। नायबिजिरनायनि उनाव जाथायजों लोब्बा थानाय रूपक सेनखौ अदलबख्रा पुलिसआ खायो। बबेखानि दायनिगिरिया बुथारनायनि गासैबो अजदफोरखौ नेवसिगारनायखौ नुनो मोन्दों। फिसायनि बुंथि बायदिब्ला श्रुति रायआ थांनाय माखासे समनिफ्रायनो लोमजानानै दंमोन, जायनि थाखाय बिखौ रबिबारखालि मारवाड़ी मेटारनिटी हस्पिटालाव आइसिइउआव फाहामथाय लाबाय थानाय समाव जिउ गोमायो होनना बुङो। बे समाव पुलिसआ जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनायखौ जागायो। गोलाव सम नेनायनि उनाव दिनै फोसावबाय ओइचएस जोबथा आनजादनि रिजाल्ट। फुंनि 10:30 रिंगानाय लोगो लोगो आसाम स्टेट एडुकेशन बर्डआ 2026 मायथाइनि ओइचएस जोबथा आनजादनि रिजाल्ट फोसावदों। फोसावजानाय रिजाल्ट बायदियै आर्टस आयदायाव गासै 1,91,798 सा फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। बेनि जौखोन्दो हारआ 79.54। बेनि गेजेराव सेथि थाखोआव 55,755 फरायसा, नैथि थाखोआव 79,187 फरायसा आरो थामथि थाखोआव 57,862 फरायसाफोरा उथ्रिसारदों। साइन्स आयदायाव गासै 54,474 सा फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों आरो बेनि जौखोन्दो हारआ 89.79। बेनिनो सेथि थाखोआव 34,079 फरायसाफोर, नैथि थाखोआव 67,771 फरायसाफोर आरो थामथि थाखोआव 2,618 फरायसाफोरा उथ्रिसारदों। बेबायदिनो कमार्सआव गासै 15,796 सा फरायसाफोरा उथ्रिसारदों आरो बेनि जौखोन्दो हारआ 81.13। बेनिनो सेथि थाखोआव 7,782, नैथि थाखोआव 5,694 आरो थामथि थाखोआव 3,215 सा फरायसाफोरा उथ्रिसार जादों। मख'नो गोनांदि देग्लायनि ओइचएस जोबथा आनजादाव गासै 3,30,744 सा फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। रायजोआव सानफ्रोमबो बांनो लांदों सुबुंनि गोमानाय। बे खेबाव खनसेनो 4 फरायसाया गोमादों मानकासार जिल्लायाव। मानकासारनि पुरादिया गामि पन्चायतनि उरामारी सेथि खोन्दो गामिनिफ्राय खनसेनो 4 फरायसा गोमानाय खौराङा सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मोनसे गामिनिनो हाबिब मिया, मोस्ताफिजुर रहमान, अकबर आली आरो आइस आली मुंनि 4 फरायसाया थांनाय रबिबारनि बेलासे 5 रिंगानिफ्रायनो गोमानानै दं। बबेखानि आइस आली आरो मोस्ताफिजुर रहमाना गजारिखान्डी दारुल उलुम सोरखारि माद्रासानि फरायसा होननानै मिथिनो हादों। थांनाय रबिबारनिफ्रायनो बिसोर 4नि जेबो खौरां मोनैयाव बिमा-बिफा आरो नखरनि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला गोमानायनि उननिफ्रायनो नखरनि सुबुंफोरा गावबा गावनि बाहागि खुरमाफोरनाव खौरां लादों आरो नागिरदों, नाथाय दासिमबो जेबो रोखोमनि गुमुर मोननो हायाखै। उननि समाव राहा गोथे जानानै नखरनि सुबुंफोरा मानकासार पुलिसनो रिपर्ट होयो आरो गोमानाय 4 फरायसाफोरखौ थाबैनो नागिरनानै दिहुननो थाखाय खावलायो। पुलिसनि नायबिजिरनायाव गुवाहाटी मातखुरियाव जानाय गिख्रंथाव जाब्रबथायनि माखासे सुलुंफोरा सोराङाव फैदों। जाब्रबथायनि सिगां पूजा साहा, आकांक्षा सैकिया, नेहा खान आरो शामिम आहमेदआ बबेयाव थांदोंमोन आरो मा खालामदों बेयो गासैबो सोराङाव फैबाय। रिपर्ट बायदिब्ला जाब्रबथायनि सिगां रुद्राक्ष मलनि इकजर बाराव हरसे जौनि पार्टी खालामदोंमोन शामिम आरो 3 सिख्लाया।
बाराव बिसोरनि बिला 19,000 रां जादोंमोन। गुवाहाटीनि डिसिपिआ खौरां बिजोङाव मिथिहोनाय बायदिब्ला गिबियाव बिसोर कमेडि श' नायनो थांनाय नेहा, पूजा, आकांक्षा आरो शामिमा हरनि 11 रिंगायाव गुवाहाटी नोगोरमानि भाङाघराव सफैदोंमोन। जाब्रबथाय जानाय स्विफ्ट गारिनि GPS नायनानै बेखौ मोननो हादों। बेनि उनाव बिसोर साब्रैबो रुद्राक्ष मलनि इक्सरआव बाराव हरसे जौनि पार्टी खालामदोंमोन। बारनि CCTV केमेरायावबो बिसोरखौ सेबखांदों। सोरांसि समाव बारनिफ्राय ओंखारनानै बिसोर गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन थावनियाव घन्टायाव 130 किल'मिटार गोख्रैथिजों गारि सालायदोंमोन। बबेखानि जाब्रबथाय जानाय समाव 93 किल'मिटार गोख्रैथियाव दंमोन गारिआ। बे गिख्रंथाव जाब्रबथायनि उनाव शामिम आहमेदआ साथाम सिख्लाखौ थैनो थाखाय दोननानै खारखोमालांदोंमोन। नाथाय जोबनायाव डिब्रुगड़नि लाहवालनिफ्राय हमजाबाय शामिम आहमेदआ। शामिमआ दा नुनमाटि पुलिसनि जिम्मायाव दं। 2027 मायथाइनि HS जोबथा आनजादाव नेमखान्थिया सोलायगोन। फैगौ बोसोर एबा 2027 मायथाइनिफ्राय HS आनजाद उथ्रिसार जानो थाखाय 33 जौखोन्दो नम्बरनि गोनांथि जासिगोन। 30 नङा 33 नम्बर मोनब्लासो फरायसाफ्रा उथ्रिसारनो हासिगोन HS आनजाद। बेल' नङा 2027 मायथाइनि HS जोबथा आनजादनि सोंथि बिलाइयाव जुबिन गार्गनि सायाव मोनसे सोंथि थागोन। बे गेदेर बाथ्राखौ फोसावदों आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड सुंद'यै ASSEB आ। मख'नो गोनांदि फैगौ बोसोरनिफ्राय HS आनजादाव गोदान खान्थि जाबसिननाय जागोन। गोदान खान्थि बायदियै 33 जौखोन्दो नम्बर मोनब्लासो उथ्रिसार जानो हागोन HS जोबथा आनजाद। बेखौबो मख'नो नांगोन दि 2026 मायथाइनि HS जोबथा आनजादनि रिजाल्टखौ दिनै फुंनि 10:30 रिंगायाव फोसावदों। बेनि उनावनो फैगौ बोसोरनि आनजादनि थाखाय गोदान नेमखान्थिखौ जाबसिननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।